धेमाजि जिल्ला गेजेर जनाय दखरा एबसुनि बानजायनियाव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 2025 इं मायथाइनि खुंफुंजानो गोनां Hslc आरो HS आनजाद होगिरि फरायसाफोरखौ लानानै सावरायमेल लानायनि गेजेरजों थुलुंगाखांहोनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारिखौ दखरानि मावख' न'बाङाव खुंफुंनाय जादों। गेजेर जनाय दखरा एबसुनि आफादगिरि दिनो बर'नि आफादगिरि मासि लानायाव मेलखौ बेखेवनानै होयो। गेजेर जनाय दखरा एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि प्रताप बसुमतारिया फरायसाफोरखौ आनजादनि खाथि समाव गोसो होनानै फरायनायाव माबोरै फरायनांगोन, माबायदि गोसो होनानै फरायब्ला जाफुंसार जागोन बेनि सायाव सुंद' बिबुंथिनि गेजेरजों फोरमायनानै दिनैनि सावरायमेलखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि असुजित नार्जारिजों लोगोसे गेलेमु नेहाथारि मुथुराज मोसाहारि, जनाय दखरा एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सबित मोसाहारि आरो फरायसाफोरनि दिथागिरिफोराबो बाहागो लानानै दिनैनि सावरायमेलखौ जाफुंसार खालामो। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि असुजित नार्जारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायदों फै बे समाव मिथिनानै लानि। नोंथांनिसिम साबायखर बावबाय। दिनै गेजेर जनाय दखरानि बेन्दोंआव थानाय फैगौ 2025 मायथाइनि मेट्रिक आरो 12 थाखोआव होनो गोनां परीक्षा होनो गोनां फरायसाफोरनि जायनाखि दिनै मटिभेसन प्रग्राम, बेयाव गेजेर जनाय दखरा बर' फरायसा आफादा बे मावख'आव खुंफुंबाय। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर थाबाय। जोंहा थांखिया बेनो, दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै जोङो जेनोखि फैगौ मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जाम होनो गोनां बे फरायसा बिथांमोनखौ जोङो मटिभेसन प्रग्राम होनाय जादों। दा बेयाव जों बेखौनो आसा खालामगोन फैगोन समाव जोंनि फरायसा बिथांमोना जोंनि जि साननाय बर' फरायसा आफादनि जि सिन्थाधाराजों मावफुंनाय बे सोलोंथाइनि बेलायाव जि खामानि मावबाय थानाय बेखौ बिथांमोना मोजाङै मोजां लाखिगोन। आरो बेयाव जोंनि बर' फरायसा आफादा जिबायदि साननायनि बे प्रग्रामफोरखौ लानाय जादों, जों आसा फारिगोन 100% बिथांमोना उथ्रिसार जागोन आरो मोजां पार्सेन्टेज मोननानै बिथांमोना बर'नि गेजेराव मोजां फरायसालिमाफोराव बिथांमोना मोजां जायगा आवग्रिगोन, बेखौ जों आसा खालामगोन। आरो जोंनि जि साननाय हनाय, जोंनि बर' हारिनि जि दावगानाय, बे गेरेमसा हारि दानायाव बिथांमोना बिहोमा होगोन। आरो फैगोन समाव जि जोंनि नांगौबायदि जि क्वालिटि इडुकेसन बेखौ जोङो मोननो हागोन, बेखौ जों आसा खालामगोन। थांनाय समफोरावबो बिदिनो जोङो बेबायदि प्रग्रामनि गेजेरजों गोबां जोङो बेबायदि जेनोखि जोंनि साननाय गथ'फोरनि जि फरायसाफोरनि फरायनाया बिदिनो जाफुंबोदों। दा आं आसा खालामगोन फैगोन समफ्राव आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन जोंनि बे दखरानि सिङाव थानाय बर' फरायसा आफादा आरो साबसिन प्रग्राम लानानै आरो बिदिनो जोंनि जि बर' जि फरायसाफोरनि जोंनि फैगोन परीक्षायाव बिथांमोना मोजांनिफ्राय मोजांसिन रिजाल्ट लाबोगोन, बेखौ आसा खालामदों। आरो बिथांमोननि जि बुंफोरनाय, बिथांमोना जिबायदि जानो होननानै जोंनि सिगाङाव बुंथिदों, सोरबा डक्टर सोरबा इन्जिनियार, बेखौ जों आसा खालामगोन फैगोन समफ्राव जोङो बे ओनसोलनिफ्रायबो मोनगोनखौ जों आसा खालामदों आरो। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।